बाक्सानि कक्लाबारि बियाबाव इउ.प दोलोनि जयनिं हाबाफारि कक्लाबारि ब्लक ए.पि.बि.नि गाहाय नेतारि दुर्गेश्वर रामसियारि आरो लोगो आफादगिरि जारिमिन बसुमतारी बिथांमोनहा जयनिं जायो। बाक्सा जिल्ला 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय सामु हाथाइ बिसिडिसिनि सिङाव थानाय सामु हाथायाव कक्लाबारि ब्लकनि बानजायनायाव जयनिं हाबाफारि जायो। मख'नो गोनांदि गोदानै राजखान्थि हानजा जोनोम मोननाय ए.पि.बि राजखान्थि हानजानिफ्राय कक्लाबारि ब्लक ए.पि.बि.नि गाहाय नेतारि दुर्गेश्वर रामसियारि आरो लोगो आफादगिरि जारिमिन बसुमतारी बिथांमोनहा गासै 12 जन मावथिफोरजों लोगोसे इउ.प हानजायाव जयनिं जायो। बे जयनिं हाबाफारिया कक्लाबारि ब्लक इउ.प.नि गाहाय नेतारि मन्थु गोरा बर'नि मेल सामलायनायाव बेहेरेगोनाङै जानानै थाङो। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाफैयो 22 नं कक्लाबारि बियाबनि एम.एल.ए मन्थु बर', मिरु इउ.प.नि नेतारि फैलाजे बरगयारि, कक्लाबारि ब्लक इउ.प.नि आफादगिरि बिपुल बर'जों लोगोसे कक्लाबारि ब्लक इउ.प.नि लाइमोन गांखं आरो आइजो गांखंनि गुबुन गुबुन थाखोनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफैयो। दिनै सामु हाथाइ प्राइमारिनि बेन्दोंनि सिङाव थानाय ए.पि.बि.नि दैदेनगिरि गाहाय नेतारि मानगोनां दुर्गेश्वर रामसियारि बिथांजों लोगोसे 12 ए.पि.बि.नि सोद्रोमाफ्रा जोंनि इउ.प दोलोनि जिखिनि नेमखान्थिफोर बा जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जिखिनि आदर्श बे आदर्शखौ मोजां मोननानै बिथाङा जों जयेन जाफैदों। बिनि थाखाय आं गिबियावनो बिथांमोनखौ जोंनि दोलोआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो आसा खालामो जोंनि कक्लाबारि समस्तियाव गुबुन गुबुन दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्राबो जिहेतु जों दा आथिखालाव रायलायबाय दं, गोदोर बि.पि.एफनि दैदेनगिरि, गेदेर ए.पि.बि.नि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा जि.एस.पि.नियाबो गोबां सावरायबाय दङ। आं आसा खालामो खम समनि गेजेरावनो कक्लाबारि समस्तियाव गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा निस्सय गोबां जयेन जागोन आरो बे जयेन जानायनि उनाव जों बेखौ रोखा खालामनो हायोदि जोंनि कक्लाबारि समस्तियाव गुबुन गुबुन समस्तिनि बायदिनो जोंनि कक्लाबारि समस्तियावबो इउ.प.आनो देरहागोन। दिनै 12 ए.पि.बि.नि दैदेनगिरिफ्रा जयेन जादों। आं जोबोद गोजोननाय मोनदों गाहाय नेतारि बिथाङानो जयेन जानायनि थाखाय। आसा खालामो बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों जों नैबे सामु हाथाइ भिसिडिसिखौ बा जोंनि समस्तिखौ जों जौगालांनायनि जिखिनि मावफारिफोर सावरायनायनि गेजेरजों गुबुन गुबुन समफ्राव मावलांगोन होननानै जों मिजिंथिना लानो हायो।